खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै भिडिअआ जोबोद मोजां जागोन। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं दिनै नोंसोरनो खोन्थागोन जोङो भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों माबायदि लिंक खालामो बेखौ आं नोंसोर दिनै गावनि मबाइलावनो खालामना खोन्थागोन। नोंसोरबो गावबागावनि मबाइलावनो खालामना लानो हागोन। जायफ्रा खालामनो गोसो खालामना लाबानो जाबाय। जोङो भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक खालामना लायाबा जोङो भटार आइडिखौ जोङो डाउनलड खालामनो हाया गोमाबाबो। बेनिखायनो नोंसोरो गावबागावनि मबाइल नाम्बारजों खालामना लाबानो जाबाय। मबाइलजों गावबागावनो फ्रियावनो खालामना ला, दसेनो जायो। बारा गोबावनि भिडिअ नङा बियो। नोंसोर नायजोबबानो जाबाय, आं नोंसोरनो फारसेनिफ्राय खोन्थागोन। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो, फारसेनिफ्राय जागायसै। नोंसोर फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। अब्ला नोंसोरो फार्स्टआवनो अपेन खालामना लानांगोन प्ले स्ट'र। प्ले स्ट'रआ बयनावबो थायो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो, बिनिफ्राय बेयाव सार्च खालामबानो जाबाय नोंसोरो भटार हेल्पलाइन होननानै। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन, नायबानो जाबाय। बेखौ नोंसोरो इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय अपेनाव थुबानो जाबाय। आंना सिगांनो इनस्टल खालामना लाखानाय, बिनिफ्राय आं अपेनाव थुबाय। नायबानो जाबाय, आं नोंसोरनो फारसेनिफ्राय क्लियार खोन्थागोन। बिनिफ्राय इयाव दङ भटार रेजिस्ट्रेसन, बेयाव नोंसोर खनसे थुनानै नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर नैबेयाव फैनांगोन, कारेक्सनाव फैनांगोन, कारेक्सन अफ इन्ट्रेस्ट फ्रम 8 बेयाव फैनांगोन नोंसोरो। खनसे थुदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन। बेयाव नोङो बबे मबाइल नाम्बारखौ लिंक खालामगोन नोंनि भटार कार्डजों बे नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय सेन्ड अटिपि। बेयाव इउसार आइडि बानायनांगोन, बेयाव निउ इउसार। आरो नों सिगाङावनो बानायखानानै बावदोंबा बेयाव नै फरजेट पासवर्डआव खालामबानो जाबाय। बेनिफ्राय आङो सिगांनो बानायखाना दोनदों, बेनिफ्राय आं बावाखै। आङो दा नैबे मबाइल नाम्बाराव थुगोन, बेनिफ्राय सेन्ड अटिपि खालामगोन। अब्ला नोंसोरबो खालामदो, ओमफ्राय नोंसोर गोदान खालामबा नैबेयाव थुबानो जाबाय निउ इउसाराव। अब्ला आं होनसै फन नाम्बारखौ नोंसोरबो होबानो जाबाय। बिनिफ्राय नाम्बारखौ होखांनानै नैबे सेन्ड अटिपि दं, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन। बेयाव अटिपि नाम्बार दं, बेयाव अटिपि नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय बेयाव पासवर्ड दं, पासवर्डखौ नों सिगां बानायनायखौ होबानो जाबाय। अब्ला आंना फैबाय अटिपि नाम्बारा, बेयाव आं अटिपि नाम्बारखौ होनोसै। बिनिफ्राय पासवर्डखौ आं सिगां बानायखानाय दं, बेखौ आं होनोसै। नोंसोरबो होबानो जाबाय। लगिनआव थुदो, पासवर्डखौ होखांनानै। बिनिफ्राय गेवबाय, बेफोरबायदि नायबानो जाबाय। लगिनआव थुनानै नायनानै गेवबाय, बेयाव दङ भटार रेजिस्ट्रेसन, बेयाव नोंसोर खनसे थुनानै फैनबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर बेयाव थांफिनबानो जाबाय, कारेक्सन अफ इन्ट्रेस्ट फ्रम 8आव थांबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय लेट्स स्टार्ट, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंना भटार कार्डनि नोङो नाम्बारखौ गोसोआव गैयाबा नोङो नाम सार्च खालामनानै बेयाव भटार कार्डखौ एड खालामनो हागोन। नैबेयो नोङो भटार कार्डनि नामखौ नोंनि नामखौ बोनानै सार्च खालामनो हागोन। भटार कार्डआ नोंनाव गैयाबा, गोसोआव गैयाबा नाम्बारखौ। बिनिफ्राय नोङो भटार कार्डनि एपिक नाम्बारखौ गोसोआव दंबा बेयाव थुदो। बिनिफ्राय नैबे नेक्स्ट दं, बेयाव थुदो। बिनिफ्राय इयाव नोंनि भटार कार्डनि भटार आइडिनि नाम्बारखौ बेयाव होदो। अब्ला आंबो होनसै, नोंसोरबो होबानो जाबाय। बेनिफ्राय आं होखांबाय, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो पेज डिटेल्सआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि खेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। प्रसिड गाहायाव दङ, प्रसिडआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयाव नोंनि भटार कार्डनि गासैबो नामफ्रा ओंखारफैजोबगोन, डिटेल्सफ्रा। बेनिफ्राय नोंसोर नैबे नेक्स्ट दं, नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयावबो गासैबो भटार कार्डनि नाम डिटेल्सफ्रा ओंखारफैगोन, बेयाव नायबानो जाबाय। आधार कार्ड डिटेल्स, बेयाव नोंसोर आधार कार्डखौ होबानो जाबाय। आधार कार्ड दंबा, बिनिफ्राय गैयाबा होआबाबो जायो। बिनिफ्राय आं होनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो। जेब्ला आधार कार्डनि डिटेल्सखौ होयो अब्ला बेयाव राइट ओंखारबाय। बेनिफ्राय आधार कार्डखौ होखांनाय लोगो लोगो नैबेयाव दङ मबाइल नाम्बार, बेयाव नोंनि भटार कार्डजों खालामगोन मबाइल नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय बे गाहायावबो मबाइल नाम्बार दङ, बेयावबो नोंनि भटार कार्डजों लिंक खालामगोन मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बेयाव दङ इमेल आइडि, नोंनि इमेल आइडिखौ होबाबो जागोन। बेयाव नोङो इमेल आइडिखौ होबाथाय नोङो इमेल आइडिजोंबो भटार कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। बेयाव दङ मोननै, बेयावबो इमेल आइडिखौ होबानो जाबाय। बेखौनो सेम टु सेम होजोबबानो जाबाय। अब्ला आं होनोसै, नोंसोरबो होबानो जाबाय। बेनिफ्राय आं गासैखौबो होजोब्बाय। बेयाव मबाइल नाम्बार, जिमेल आइडिफोरखौबो होजोब्बाय, इमेल आइडिफोरखौ। बिनिफ्राय आं दा नेक्स्टआव थुनोसै। नेक्स्टआव थुबा बेफोरबायदि अप्सन फैगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोर सेकेन्ड अप्सनाव थुनानै होबानो जाबाय, कारेक्सनाव। बिनिफ्राय नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव ओंखारगोन नोङो बबेखौ चेन्ज खालामगोन। नेम दं, जेन्डार दं, डेट अफ बार्थ दं, रिलिजन दङ। बेनिफ्राय रिलिजन नेम दं, एड्रेस दं, मबाइल नाम्बार, बेनिफ्राय फट'। अब्ला जोङो मबाइल नाम्बाराव थुनानै होगोन।
बिनिफ्राय नेक्स्टआव थुदो। बिनिफ्राय नोंनि बबे मबाइल नाम्बारखौ लिंक खालामगोन बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होफिनबानो जाबाय। आं होबाय, बिनिफ्राय नोंसोरो नैबे नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंनि नामा गोजौआव ओंखारखागोन। बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ प्लेस, बेखौ नोंसोरो होबानो जाबाय। नोंनाव बबे स्टेटआ बेफोरखौ होबानो जाबाय, नों बबेनि। बिनिफ्राय आं होनोसै। बिनिफ्राय होखांबाय बेयाव, ओमफ्राय नोंसोर गाहायाव नुदों दानाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला भटार कार्डनि गासैबो बेयाव फैजोबगोन, मबाइल नाम्बार गासैबो बेयाव, आधार कार्ड नाम्बारफ्राबो जाजोबगोन। बिनिफ्राय नोंसोर गाहायाव नुगोन कमफ्रामाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन, नायबानो जाबाय। थेंक इउ, बेयाव साक्सेसफुल अन डेट ओंखारखाबाय। बिनिफ्राय नों माला खालामनाय बे डेटआ ओंखारबाय। बेयाव बिसोरो हरगोन रेफारेन्स आइडि नाम्बार, बेखौ नोंसोर स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। स्क्रिनशट खालामना लादो, बिनिफ्राय अके थुदो। बे रेफारेन्स आइडिजों नोंसोरो बे भटार कार्डजों मबाइल नाम्बारजों माला लिंक जागोन बेखौ नायनो हागोन। बिनिफ्राय जोङो दा बेखौबो नायगोन, रेफारेन्स आइडिजों जोङो भटार कार्डनि लिंक जानाय जायैखौ नायनोसै। दा नोंसोरो बेयाव अके थुनानै होबानो जाबाय। स्क्रिनशट लाग्रो, बे रेफारेन्स आइडिखौ गोसोआव लाथारनांगौ। अब्ला आङो अके थुनानै होबाय। बिनिफ्राय इयो फार्स्टआव बेक फैबाय। बिनिफ्राय नोंसोरो रेफारेन्स आइडिजों नोंनि बे लिंक खालामनायखौ जागोना जायाखै नायनो थाखाय नोंसोरो नैबे नुदों नोंसोरो गाहायाव एक्सप्लर, बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो इयाव दङ स्टेटास अफ एप्लिकेसन, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय इयाव नोंसोर नायदो, बेयाव दङ इन्टार रेफारेन्स आइडि। बिनिफ्राय इयाव दं सेलेक्ट स्टेट, बिनिफ्राय बेयाव होदो रेफारेन्स आइडिखौ। बिनिफ्राय आं होनोसै, नोंसोरबो होबानो जाबाय। रेफारेन्स आइडिखौ आं बेयाव होबाय। बेयाव दङ सेलेक्ट स्टेट, बेयाव नोंनि स्टेटखौ सायख'दो। बेयाव नायदो, आं आसामखौ होबाय। बिनिफ्राय इयाव दङ गाहायाव ट्रेक स्टेटास, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बियो गेवबाय, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव साबमिट राइट जानानै दङ। बिनिफ्राय बियो नोंना जेब्ला इयो जाथारगोन, बे एक्सिपआव राइट जाफैगोन, नोंसोर नायबानो जाबाय। बियो दा जाथ'वाखै, बियो 15 दिन थानानै जायो। अब्ला नोंसोरो बेफोरबायदि खालामना लाबानो जाबाय। बियो 15 दिन थानानै जागोन। जेब्ला जागोन नोंसोरो अब्लानो डाउनलड खालामनो हागोन भटार कार्डखौबो। नोंसोर बे रेफारेन्स आइडिखौ नोंसोर दोननानै नायबाय थाबानो जाबाय। जेब्ला एक्सेप्ट जागोन नोंसोर नायबानो जाबाय। सोरनाबा रेजेक्टबो जायो, नोंसोरो नायबाय थाबानो जाबाय सम सम। जोंनो बेखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय जोङो 15 दिन नांगौ। 15 दिननि सिगांबो जायो, उनबो जायो, बुंनो हाया। गासिबनाबो एखे जाया, सोरनाबा सिगां जाग्रोयो। नोंसोरो अब्ला बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय। जायफ्रा खालाम गोसो खालामदो। बिनिफ्राय बेफोरबायदि खालामबासो नोंसोर भटार आइडिखौबो डाउनलड खालामनो हागोन। नङाबा नोंसोरो भटार आइडिफोर गोमाना थाबाबो नोंसोर डाउनलड खालामनो हानाय नङा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आसा खालामो नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों। अननानै लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होननानै आसा खालामबाय। आरो जायफ्रा गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन। नोंसोरो माखासे मिन्थियैफोरखौबो मिन्थिना लानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। अब्ला फुल नायनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय।